खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि गिदिर खहा नंगौ बे समाव बीपीएफ राजखान्थिखौ नागारनानै UPPL आव जगदान होबाय थानायखौ नुनो मोनदों बीपीएफ राजखान्थि हान्जाया मा जादों थारैनो बीपीएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिखौ हमथानानै लाखिनो हायाखै नामा मा जाहोनाव बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय UPPL राजखान्थि हान्जायाव दोलै दोलै बा बे दैदेनगिरिफोरा लोब लोब हाबबाय थानायखौ नुनो मोनदों बा हाबबाय थाखो बे मोनसे गिदिर सोंथि बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया गावसोरनि जे केडारफोरखौ गावसोरनि जे दैदेनगिरिफोरखौ बे समाव हमथानानै लाखिनो हायाखै नामा जायनि थाखायनो गुबुन गुबुन समाव प्राइमारिनिफ्राय लानानै BGDCसिम गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा जिल्लानि दैदेनगिरिफोराबो बे समाव बीपीएफ नागारनानै UPPL आव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों मैयाबो थिग बेबायदिनो प्रमद बर'नि जे बे न'आव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा BPF नि गुबुन गुबुन जिल्लानि आरो BSU नि दैदेनगिरिफोरा UPPL आव जगदान जाहैदों थामहिनबा प्रमद बर'नि न'आव थांनानै बे समाव जगदान जानायखौ नुनो मोनदों नंगौ बे समाव ललित स्वर्गियारि निज डिफिनि प्राइमारि BPF नि सेक्रेटारि बिथाङा BPF नागारदों BPF नागारनानै UPPL आव जगदान जानायखौ नुनो मोनदों निजोम बर' हलिराम बर' दिगन्त बर' एक्टिभ वर्कार थामहिनबा गोख्रों दैदेनगिरि गोख्रों मावथि बिथांमोनाबो बे समाव निज डिफिनि प्राइमारिखौ गारनानै UPPL आव जगदान जादों भाइस प्रेसिडेन्ट बाबुल बर' बे बाबुल बर'आबो बे समाव UPPL आव जगदान जादों थामहिनबा BPF नागारनानै UPPL आव जगदान जादों बे समाव एक्स चेयारमेन पश्चिम तामुलपुरनिफ्राय बाबुल बर'आ बे समाव BPF नागारदों बाबुल बर'आ बे समाव BPF नागारनानै UPPL आव जगदान जादों रमेन रामसियारि तामुलपुर जिल्ला BSU नि सेक्रेटारि बिथाङाबो बे समाव BSU नागारनानै UPPL आव जगदान फारि सासेनि उनाव सासे बे समाव BPF नागारनानै UPPL आव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों थारैनो गुनजेर अरमारबाय नामा जे BPF राजखान्थि हान्जाया मानोना गोबां समावनो नोंथांमोना नुनो मोनदों जे BPF नागारनानै UPPL आव जगदान जाबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बारगौ मन्त्रि बिथां चन्दन ब्रह्म बिथाङाबो नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे बिथाङा लोब रायजो राजाखौ लानानै UPPL आव जगदान जादों आरो बेनि उननिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरानो बे समाव BPF नागारनानै UPPL आव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों आरो थिग बेबायदिनो निज देबिनि प्राइमारि BPF निफ्राय बिथां ललित स्वर्गियारियाबो बे समाव UPPL आव जगदान जाबाय निजोम बर' हलिराम बर' दिगन्त बर' बिथांमोना गोख्रों निज डिफिनि प्राइमारिनि BPF नि बिथांमोना मावथिमोन बिथांमोनाबो बे समाव BPF नागारबाय बेनि उनाव UPPL आव हाबबाय बाबुल बर' एक्स चेयारमेन 4 नं पश्चिम तामुलपुरनि BCDC निफ्राय बिथाङा आरो बेनि अनगायैबो रमेन रामसियारि तामुलपुर जिल्ला BSU नि गिदिर खौरां जे रमेन रामसियारि जाय तामुलपुर जिल्ला BSU नि दैदेनगिरि बिथाङाबो बे समाव BSU नागारनानै UPPL आव जगदान जादों थारैनो प्रमद बर'नि जे गोख्रों खामानि मावनाय आरो बिथांनि जे मेंनो रोङि रायजो राजाफोरनि सिबिथाय होनायखौ मोजां मोननानै बेफोरबायदि लोब हाबनाय थामहिनबा जगदान होनाय हाबाफारियाव नुनो मोनो जे बे समाव BPF आ जोबस्रांलांसिगोन नामा बे समाव प्रमद बर'नि आखायाव गासैबो दैदेनगिरिफोरा थांजोबसिगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ होबाय गोजोन्थों एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिव इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो
Political Science, Education, Advanced Assamese, Advanced Bodo, Logic and Philosophy, Economics, Geography, Anthropology, बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। Excellent Academy बागानफारायाव Experienced and Qualified Teachers, Best Education with Adorable Fees, Education with Modern Technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानफारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानफारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।